चिरांनि बिजनीयाव खुंदों 80 बिजनी जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि बोसोरसालिया जथुमा। बिजनी जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफाद आरो बाथौ अजा आफादा जथायै 80 बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंदों। बे हाबाफारिखौ फानबारि मानास्रि हाथाइसालिनि गेवलां फोथाराव 22 आरो 23 जानुवारियाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंदों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जादों आरो बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया बाहागो लादों। बेजों लोगोसेनो बारग' एमएलए कमल सिंह नार्जारी, मिरु दुलाराय लाइमोनगुदि बाथौ आफादनि लेङाइ आफादगिरि सोरां बसुमतारी, बारग' एमसिएलए सुभाष चन्द्र बसुमतारियाबो मेलाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो 2024 मायथाइनि साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि अरन राजा बसुमतारिखौ मान बावदों। बेजों लोगोसेनो 21थि नेशनेल उसु चेम्पियनशिपआव सनानि मेडेल मोननो हानाय मानास्रि सेरफांगुरि गामिनि थागिबि बिरजन बसुमतारिखौबो मान बावनाय जायो। बाथौ धोरोमनि साननैनि हाबाफारि लानानै एकदमबारे सा सानजा मानास्रि हालामाव कनफारेन्स जादों। बे कनफारेन्सआव आं गेवलां मेलाव दिनैहाय आंखौ गाहाय आलासि हिसाबै लिंहरदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों, जोबोद मोजां जादों। मोनसे खोथाया जाहैबाय, जोङो गोदोनिफ्रायनो जोङो बुंनो हाया दिनैसिमबो बाथौ धोरोमा बबे सनाव जोनोम जानाय, बबे समनिफ्राय फालिजेननाय, जों बेखौ दिनै रोखायै बुंनो हाया। थेवब्लाबो जों मोनथियो, मोनदांनो हायो, जेब्लानाखि बुहुमजों लोगोसे मानसिया जोनोम जायो अब्लानो बे बाथौ धोरोमा बे जोनोम जादों होननानै जों मोनदांनो हायो। नाथायबा जों दिनैनि दिनावहाय जोङो हिन्दु होनोब्ला गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौ बुजियो आरो बाथौ होनोब्ला एकदम स्पेसियेलि मोनसे जाथि फालि खालामग्रा मोनसे धोरोम होननानै जोङो दिनै स्वीकृति मोनो। खारन बाथौ धोरोमखौथ' असमिया फालन खालामा आरो दस्रा मुसलमानबो खालामा, सोरबा ख्रिस्टानाबो खालामा। बाथौ होननाय लोगो लोगो बर' जाथि फालिग्रा धोरोम होननानै दिनै मिथिनो हायो। बेनिखायनो जों बाथौखौ जों हिन्दुबो बुंनो लुबैयाखै, दस्रा धोरोमबो बुंनो लुबैयाखै, बाथौइजिम बानायनांगौ होननानै दिनैसिमबो दाबि खालामनाय दङ। आरो बे बुस्थुखौ जेब्लासिम मोना अब्लासिमबो बेखौ बाथौइजिम दाबि खालामनाया सोलिबाय थागोन आरो मोनसे टाइमाव बियो स्वीकृति मोनगोन। मोनसे टाइमाव जोंनि गेजेराव गोबां गुलुं गुजुं जादोंमोन आरो बाथौ धोरोमाव माने जिहेथु धोरोम गुरुफोरबो गैया आरो बे समाव माने जोंनाव लोंला जालायाबो बारामोन, किसुमान निति आदर्शफोरखौ मोजां मोनामोन आरो गुबुन धोरोमा जितु जोंगा मागा एसेखौ नुनानै सोलायनो लुबैनानै किसुमानबा सोलायहोयोमोन। खिन्थु दिनैनि दिनावहाय खुनु बाथौआ गुबुन धोरोम लानाय नङा आरो गुबुन धोरोमनिफ्रायसो बाथौ फैगासिनो दं, बेखौ जों दिनै नुनो मोन्दों आरोखि। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।